UPPL सरकार थानाय समाव जों रायजो राजाया खालि थगायजागासिनो दङ। खाबाय बुजिखाबाय जाहाथे जोङो मिथिखानानै बुजिनानै आरोबाव जोङो भुल खामानि मावा। खुलुमबाय। दिनै जोङो लावपानि आस्राबारि लाइमुथियाव दंफैयो। जोङो मिटिं खालामनो फैदोंमोन। बे समाव आं सासे आदैखौ लोगो मोनदों। आदैखौ लोगो मोननो आं गोसोआव जोबोद दुखु मोनदों। दिनैहाय बिथाङा माखासे बाथ्रा जोंनो खोन्थादों आरो बे हिसाबै आं रायजो राजानि गेजेराव फोसावना होनो सानदों। दिनै जोङो जयन्त बसुमतारीनो मानि थाखाय भट होनाङा बा UPPL बा NDA नि केन्डिडेटनो मानि थाखाय जों भट होनाङा जों बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानदों। दिनै सानसे समाव आदैयाहाय गावनि मिसेसआ जेब्ला टिउमार जादोंमोन बे समाव जयन्त बसुमतारी सारनि न'आव बिथाङा थांदोंमोन। थांनानै 3 घन्टा नेनायनि उनाव जेब्ला सारखौ लोगो मोनदों बिथाङा एसे हेल्प बिदोंमोन जे आंना मिसेसआ टिउमार जादों हायोब्ला नोंथाङा MLA हिसाबैहाय आं नोंथांनि समस्थिनिनो मानसि एसे हेल्प होदो आंखौ होननानै बुंदोंमोन। बे समाव जोंना जयन्त बसुमतारी सारा मा बुंदों आंनाव फैसा थाइबाबो गैया नोंथाङा गथिखे थांदो आं नोंथांखौ मदद होनो हाया बिथाङा बुंदों। जों रायजो राजाया साननांगौआ गाहाम MLA जानानैहाय जुदि सासे गावनि समस्थिनि बेक्तिखौनो जुदि रेसपेक्ट सनमान होआब्ला गाबोन समफोर जेब्ला बिथाङा MP जागोन बे समाव मा गेरेन्टि दङ बेयो रायजो राजानि थाखाय खामानि मावगोन। MLA समस्थिनि गावनि रायजो राजानि सासे बेक्तिनिखौनो जुदि एसेबो हेल्प होआखैब्ला दिनैहाय MP जानायनि उनाव एसेबां गिदिर समस्थिनि रायजो राजानि प्रब्लेम्सफोरनि समाधान खालामगोन होनना दिनै मा गेरेन्टि दङ। दिनै आदैया गोसो सिङाव जोबोद दुखु। आदैनि मिसेसआ दिनै रुंसारि जालांबाय। जुदि बै जयन्त बसुमतारी साराहाय जुदि एसेबाबो मेडिकेल ट्रिटमेन्टनि थाखाय जुदि BDC गभर्नमेन्टनिफ्राय बा गावनि MLA फान्डनिफ्राय एसे एनै हेल्प होयोमोनबा दिनै आदैनि मिसेसआ बासिगौमोन। ओंखायनो आं खावलायदों रायजो राजा बयखौबो दिनै जोङो मोजां गाज्रिखौ बासिनो रोंनांगोन। खाम्फा बरगयारी सारा सासे वेल इडुकेटेड पार्सन। बिथाङा जेब्ला डिपुटि चिफमोन इडुकेसन दायित्व जेब्ला बिथांनाव दंमोन मोजां दिनै जोंहा कलेज जादों मोजां स्कुल जादों। नाथाय दानि UPPL सरकार थानाय समाव जों रायजो राजाया खालि थगायजागासिनो दङ। NDA बो थगायजाबाय दासिमबो जेलाव दङ रन्जन दैमारि सारमोना। जों रायजो राजाया थगायजागासिनो दङ। न'खर साख्रि होनो बुंदोंमोन। बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ साख्रि होनो होनदोंमोन। दा नंखायनो जोङो मिथिखाबाय बुजिखाबाय जाहाथे जोङो मिथिखानानै बुजिनानै आरोबाव जोङो भुल खामानि मावा। जोङो फैबाय थानाय इलेक्सनाव जाहाथे जोङो जयन्त बसुमतारीनो भट होआलासिनो जोंनि नांगोलनि केन्डिडेट जोंना मानगोनां खाम्फा बरगयारी सारनो भट होनो आं खावलायदों। मानोना दिनै जों रायजो राजाया साफ्रोमबो मोनथिगौ जयन्त बसुमतारीया सासे MLA जानानै गुवाहाटीयाव सासे बेक्तिखौ बिथाङा सोबादों होनना जों निउसाव नुनो मोन्दों। बेनि उनावहाय जोंनिनो चिरांनि सासे मण्डलखौ बिथाङा रुम सिङाव सोबादों होनना जों निउसनि गेजेरजों खोनानो मोन्दों। आरो नै आदैया जेबायदि दिनै खस्थ' भुगिनांदों एसे एनै हेल्प बिहैनायाव 3 घन्टा थानायनि उनाव आंनाव फैसा थाइबाबो गैया होनना जुदि सासे MLA आ बुंनो हायोबा गाबोन समफोर MP जाना बिथाङा रायजो राजाखौ हेल्प खालामगोनखौ जों रोखायै नुवाखै। ओंखायनो आं खावलायबाय। गोजोनथोंसै। गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमि।